खौसेथि जानांगोन फोथायनायाव थानांगोन अब्लासो हारिखौ हारि जोथोनखौ लाखिलांनो हागोन फिसाफोर दिनै नोंसोरो बेहायनो जेब्लाबो बेबायदि हाबाफारिखौनो मावबाय था आरो खौसेथि जाबाय था आरो जेरावबो माखासे धोरोमनि थाखाय नोंसोरो एसे सुबुंफोरखौ मोजां गाज्रि फोथायनो रोङिफोरखौ जाहाथे जेब्लाबो गिदिंनानैब्लाबो माखासेखौ गोथौ गामिफ्राव बेफोरखौबो मोजाङै बिदिनो बुंनाय आजायोब्लाबो फोरोंनानैब्लाबो खौसेथि लाबोनांगोन फिसाफोर सानसे समाव नाथाय बाथौ धोरोम नङाब्लानो नाथाय गोदोलांनाय जागोन फिसाफोर बेनिखायनो दिनै बयबो जांख्रिखां जानजिखौ खाफ्रा खौसेयाव जा नाथाय फिसाफोर दिनै आलाम खालाम दाजा दिनै बयबो नोंसिनि बयनिबो जिउ सोलेराव बयबो मेलेम दं आरो गोहो दं आरो दिनै जिउ जिबि दं आरो गोहो बोलो दं बयहाबो दङ फिसाफोर साननो हानाय बायदिखौ दिनै इसोरखौ दा नेवसि इसोर गैयाब्ला संसाराव मानसिया थांनानै थाया दिनै बिफायानो खांदों बिफायानो बादों दिनै बिमायानो खांदों मादों बेखायनो बिमा बिफाखौ बिसोरो हाजारखिब्लाबो खुलुमनो सिबिनो दाबा गामि गावदोरावबो बयबो गावबा गावनि नोगोरावबो आरो बेफोरबायदिखौ गायसननानै जाहाथे लानो हायो आरो बयनिबो जायगायाव बेफोरखौ खेरायनानै बेबायदि खौसेयाव जाहाथे लाबोनो हायो फिसाफोर थांनानै थागोन फिसाफोर सानसे समाव नोंसोरो जोबोर मोजाङैनो बोरखौ मोनलांगोन आरो गिदिर देरहासार जालांगोन फिसाफोर बेनिखायनो दिनै नोंसोरखौ दिनै आङो जोबोर मोजां मोनदों फिसाफोर दिनै मोजां मोननाय गैया गुबुन दाब दाब जायगायाव जों नुहरो नोंसिनि जायगानि बिदि खौसेथि जानायाव गोसोआवसो गैथ'वा फिसाफोर दासो गोख्रोङाव जाबोगासिनो दङ दासो लासै जानजिखौ खाफागासिनो दं दासो फोथायनो फैगासिनो दं नाथाय फिसाफोर इसोरखौ बिफा बोराइ बाथौखौ दा नेवसि फोथायनायाव था गावनि जिउ खांनायाव मोजाङै जाहाथे फिसा फिसौखौ फेदेरनाय फोलावनाय जाहाथे बेहाय नोंसोरो खौसे जायोब्लानो बेमार आजाराबो मोजाङै जालांगोन आरो गुबुन बेमार आजारखौ गिदिर बेमार आजार फैयोब्लाबो नाथाय बोलि बाथौजों नङाबा फोसाबनो हानाय नङा फिसाफोर बिबार बिलाइखौ दिनै जानानै गोजोना नाथाय बेदर जाग्राखा दिनै बिबार जाग्राखा फिथाइ जाग्राखा होननानै दिनै जेरै सुबुंफ्रा दङ मानसिफ्राबो बे रोखोमै दङ बिसोरबो इसोरफ्राबो बिदिनो गावबागाव बाहागोखौ गोनां दोनथ'नाय दंखायो फिसाफोर बेनिखायनो दिनै खैफोद आफोद दुखु आफोदखौ बायख'नोबा बोलिजोंसो हागोन आरो हादोरखौ लाबोनोब्लाबो बोलिजोंसो हागोन खौसेथि दिनै हारिमु दिनै जांख्रिखांथाय दिनै फिथाइफोरखौसो दिनै देखायनानै दिनै खौसेयाव जानानै गुबुनफ्राबो आरो फोथायनायाव फैगासिनो दङ दे फिसाफोर आफा आरो मोनसे बाथ्राखौ आफा दा जोङो दौरिनि बेलायाव एसे सोलाय सोल' जादों दा जोङो दौरि गाहाय हिसाबै दुगागथिखौनो फसंफिनदोंमोन दा जों आनसलिक हिसाबै बेखौनो जाफिनजानो लुबैयो दा दुगागथिया मा सानदों आरो नों आफाया मा सानो बेखौ फिसाफोर जा दोनबाय बिसोरनो जाबाय गुबुन जायगानिया बेहाय हास्थायफैनो हाया आरो समा थोआ फिसाफोर सम लानानै बेहाय जोंथि आलारि होनांगौ फिसाफोर इसोरफोरखौ लोगो हमबाय थानांगौ बाराय लानानै गुबुन गोजान जायगानिया बेहाय हास्लाबा जेरै बिसोरनो जेब्लाबो थाथों आरो नोंसोर बिसोरनि थाखाय खस्थ' खालामनायनि थाखाय एसे फिथाइखौ जाहाथे होनो हायो फिसाफोर जायगानिखौनो सम लानानै बिदिनो सोलाय सोल' खालामनानै सोलायबाय थानाय जागोन बे फिसाफोर हायो फिसाफोर जेबो नङा फोथायनायाव थानांगोन खालाय दैखोनखौ जानो हानाय नङा सम लानानै जाला होनबा खालामनो हानाय नङा आरो फिसाफ्रा मा सानबावो फिसाफोर बोसोराव खेबसेबा नोंसोरो बेखौ रादाय दोननांगोन फिसाफोर बै समनि रादायाथ' जोब्बायमोन थांनाय बोसोरनि खाहिनियाबो नङामोन आरो दिनै फिसाफोर जा बे लिमाव थांबाय बे सखौ दानना होबाय गावसिनि लांगोनाजों बेरायनानै थांबाय फिसाफोर दासान्दि बे जायगायाव हाबनो फैयाखै आरो सम लानानै नोंसोरो बिदिनो दान्थे सुखे खालामनानै जाहाथे होनो हायो फिसाफोर आरो बिदि मोनसे मेल मिटिं जायनि सिगां जाहाथे नोंसोर बेखौ हाल जरासेल' हगारनानै जाहाथे होनो हायो सोरखारफोरनो बा जेब्लाबो सोरनांखौला दे फिसाफोर नामखौला फिसाफोर बै समावनो बिदाय जानानै थांबाय आरो आरो बे जोबलांबाय बे बान्दोनो जोबथ'नानै दङ मानसिनि गोसो दिनै बै समाव फोरमायखानायखौ गुबुनफ्रा दिनै दावबायनो मोना होननायाव दावबायनाय जानायाव
आं फोरमायखादोंमोन बे जायगाजों गोदो गोदायनिफ्रायनो सर्त दङ बा हाजो हादाबाव दिनै हायेन हादाबाव थांग्रा दिनै गराय दाबायनानै थांग्रा आहां सुरंगा मिराय दिप दिबु दङ होननानै नाथाय बिसोर दावफैयोबा मोनसे खाथिनि जायगाजों फोरमायलांदोंमोन दिनै माखासे गनायनो रोङियाव माखासे आरो नोंसिनि जायगानि मोनसे गेरेन्थि जानायाव नोंसोर दाखोनायजों लोगोसे नोंस्रा खरसा थांनायनि फिसाफोर बे थांनायनि लोगोसे दान्थे सुखिया दिनै जोबनानै थांबाय आरो सम लायै लायै नोंसोर बेखौ बोसोरथामजों होयो ना माब्ला होयो बेखौ खायसे खायसे 12 बोसोर बेहाय गाननाय जोमनाय बा नोंसोर सेक होनानै बेखौ जाहाथे बे गग'गथिनो हरनो हायो गोबां गोबाव समजों गुफुरखौ होआ गुफुर मानि बेहाय लांगोनाया मोखां गोसोमसो लांगोना नालाय फिसाफोर ससान हारिनिसो लामा नालाय दिनै बेहाय सिख्रि सिख्ला नङा सिख्रि सिख्लाफोरनियासो मानि खारौ गुफुरखौ लायो नाथाय बे मोखां गोसोमा जाहैबाय बेखौ गग'गथिया जाहैबाय बिमाया बेखौ खारौ गोसोमजोंसो बिदाय होनांगौ जेरै बोलि गोदानखौ होयोब्लाबो मा गोसोमजों होयो बे रोखोमैनो होनानै बेखौ बिदाय होनाय जायो एसे बुरजा लोंहोर रायजो राजानि सिगाङाव बेफोरबायदि देब देवआ बै समावनो थांखानायलाय बे आगानखौ सोलोङो आरो सोरनिबा देहा सोलेराव मोनसे बार नांनानै थांगोन बे गावनि देहानि खालाय बे खालायब्लासो दे आफा आरो मोनसे सोंबावनो दा बै आंगोमा संसार बेयाव माखासे सुफुंनांगौ खालामनायफोर दंमोन दा बेखौ सुफुंफैनो होनदोंमोन दा बेखौ सुफुंनोथ' सानदोंमोन फिसाफोर दिनै जाय सुफुंगिरि जाय बेहाय फोरमायगिरि बिसोरनि मोजाङै खेलखौ हायाब्ला जों मालाय मा होननानै फोरमायबावनो फिसा जों फोरमायलांदोंमोन माखासे आद्रा थानाय माखासे सुबुंफ्रा गोदाव सोराव जालांनाय गुदि गादि जोथोनखौ बावगारलांनाय माखासे गुदिया बोरैमोन सोमजिजेननाया बोरैमोन धोरोमा माबोरै जालांदोंमोन माबोरैनि बेफोरबायदि जालांदोंमोन माबोरैनि नग'आ दिनै नग' बोराया दिनै बोराय बाथौआ दिनै बेहाय नाव सुनानै दिनै बेहाय नाव फोजावदोंमोन बेफोरनि गेरेन्थिया बहुद दङ फिसाफोर दिनै फोरमायनांगौब्ला आरो समा थोआरे फिसाफोर आरो बेखौ बेबायदि मेल मिटिङाव सोंनो नाङा नाथाय स्पेसियेल हिसाबैसो बेखौ गुदिनिफ्राय बे नाटक बायदि जालांगोन माबोरैनि थाखाय आमथिसुवा जालांदों माबोरैनि थाखाय बेहाय बुहुमा सोरजिदोंमोन माबोरै हौवा हिनजाव जादों माबोरै सुबुंफ्रा बेहायनो माखासे गोदोनि समाव जथायाव दावजों मा खालामजादों बा उदालगुरिया मानि थाखाय जादों बा सानि हाजारा मानि थाखाय जादों दिनै खामा माबोरैनि ओंखारदों दिनै बे खाम मोनसे खाम दामनायाव जेब्लानाखि हाजो खर'आव दावखो होलायनाय थायो बे रोखोमा माबोरै जालांदोंमोन नाथाय बियो समा गोबां दङ फिसाफोर बेखौ नोंसोरो थाबैनो सुफुंनो हानाय नङा नाथाय जायनो होगोन बेहा सुफुंनो हागोन जायनो होआ बियो हानाय नङा फिसाफोर फोरमायलांनो आंखाल जायोब्ला जायनि सायाव सुफुंगोन बियो 3 मास जेबो जिनिस दैनो मोननाय नङा लोखिखौ खननो मोननाय नङा मास मोनथाम बियो थानांगोन उपबास इसोरजों हेफाजाबाव लोगो हमबाय थानांगोन जेब्लाबो जिउखौ गावनि जिउखौ बावबाय थानांगोन आरो बे 3 मासआ दिनै बियो लोखिखौ खननो मोननाय नङा आरो बेहाय थानानैसो बेनिफ्राय फोरमायलांनो हागोन जायखिजाया आं बेखौ बुंथ'ला नांगौबा होगोन फिसाफोर होनायनि नाथाय रायजो राजाफ्रा गासैबो खौसेथि जानानै जांख्रिखां जानानै फोथायनायाव थानांगोन अब्लासो जों फोरमायनो हागोन जोंनो आद्रा जानानै थाबायना आद्राथ' जादों फिसाफोर सुबुंजों सुबुं आखायावनो दङ फिसाफोर
खिनियाव दङ बै नामा? ओनसोलावनो दङ नाथाय रावबो सिखार जानो मोनाखै मोनफिननायनि खायदा गैला नामा? बे होला लायखासिगोनसो गोनांथि दंमोन। गोनांथ' गोनांमोन फिसा नोंनि थाखाय गोनांमोन जाय मानसिया बेफोरबायदिखौ मोनोब्ला नाथाय बियो बेखौ आखाइयाव खोख्लैफिननो नाजाया दे फिसाफोर जेखौबो दासोंसै बियो जुदि बे जिनिसखौ जुदि नोंनि आखाइयाव खोख्लैफिनाबा सानसे समाव बिनि खैफोदा गोलैगोन दे फिसाफोर नाथाय मोनसे धोरोमसालियाव दिनै जिखिजाया बुस्थु गोमाया मानो जगायनानै हैनांगौ गाहायफ्रा दैदेनफिननांगौ नाथाय बिनि उनाव काहिनि जागोन आरो घटना जागोन बिनि बांसिन रांखावरि थांगोन दे फिसाफोर